गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। क'क्राझारनिफ्राय बगामाथिसिम गोजोननि बाइक रेलि हाबाफारि बानजायदों। बिटिआर सोरखारनि 3 बोसोर आबुं गोग्गाथाव बोसोर फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिटिसिनि टुरिज्म बिफाननि बानजायनायाव क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनानिफ्राय बाक्सा जिल्लानि बगामाथिसिम गोजोननि बाइक रेलि हाबाफारि बानजायदों। फुंबिलिनि 9 रिंगायाव गोजोननि बाइक रेलिखौ फिरफिला जांख्रिना बेखेवना होयो बिटिआरनि टुरिज्म बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दासआ। बे हाबाफारियावनो बाहागो लायो टुरिज्म बिफाननि सिएसटि जयन्त शर्माजों लोगोसे टुरिज्म बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर आरो सा 30 बाइक राइडारफ्रा। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि टुरिज्म बिफाननि मावफुं सोद्रोमा एम धर्म नारायण दासआ फोरमायोदि बिटिआर सोरखारनि 3 बोसोर आबुं गोग्गाथाव बोसोर फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिटिसि ओनसोलनि टुरिज्म स्पटफोरखौ मिथिसार होनो थाखाय आरो गोजोननि खौरां बिलाइनो थाखाय बे हाबाफारिखौ बानजायदों होननानै बुंथियो। जोबोद दुखुनि खौरां। सुबुंनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि। दानो दङ दानो गैया। माब्लादि मा जागोन बुंस' हाया। नुवाथारि अबंलावरिया माब्ला सोरनि बरादाव मा लिरना हरो जों रावबो मिथिया। दिनै बर'नि सुबुं सम्पद गपाल स्वर्गयारिया रुंसारि जाबाय। सासे बर'नि आखा-फाखा महरगिरि, महर दानख'गिरि, देंखोगिरि, फावखुंगुर, केमेरामेन, सिफुं खाम सेरजा जेरावबो आखा-फाखा गपाल स्वर्गयारिया हरखाबै रुंसारि जाबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानाया बर' हारिखौनो गोथौ दुखु मोनहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा माखासे साननिफ्रायनो देहायारि जेंनायाव भुगिनानै दंमोन। बिथांनि रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा। बिथांनि हरखाब रुंसारि जानाया हारिनि थाखाय हाजासे सुबुंखायै खहा जाबाय। थांना थानाय समाव बिथाङा बर' हारिनि हाजासे बाख्नायथाव खामानि मावगासिनो दङमोन। बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। जोबथा बिदाय होनायाव एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि एम निलुत स्वर्गयारि आरो गोबां गेदेमा रायजो राजाफ्रा बाहागो लायो। क'क्राझार जिल्ला बिजिरसालियाव अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिजों लोगोसे बारग' एमएलए हितेश बसुमतारिया नुजाथिफैदों। बिजिरसालियाव नुजाखांनायनि उनाव बिथां बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव गावखौ हादर बेरेखा दाय जाबसिनना केस होदों होनना मिथिहोयो। बिथाङा खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव खुंथाय गोहोआव थानाय दोलोखौ सोंखारिनाय आरो सावनायनि थाखायनो गावखौ बेबायदि दाय जाबसिनदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाननि सांग्रांथियारि खौरां मेल। हेलमेट गानालासे आरो जौ लोंनानै बाइक एबा कार सालायनायनिफ्राय सांग्रां खालामनानै होदों क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारिया। मख'जाथावदि दासान्दि इंराजि गोदान बोसोरा खाथि सौफैनायजों गोख्रों राहा लादों हेलमेट गानालासे आरो जौ लोंनानै बाइक एबा कार सालायनायनि सायाव। जनायाव गिख्रंथाव अर खामदों। बे अराव गोबां लाख रांनि सम्पथिफ्रा खामजोबो होनना मिथिनो हादों। मैया समबार फुङाव जनायनि मिगाम दालुङाव गिख्रंथाव अर खामदों। जनायनि मिगाम दालुंनि थागिरि फालांगियारि इउसुफ मन्सुरनि न'नि साखाथियाव मोनसे कम्बल दन्द्र अर नांदोंमोन। अरनि जाहोनाव कम्बलनि गुदामा आबुङै खामजोबो। बे अराव गोबां लाख रांनि सम्पथिफ्रा खामजोबो होनना मिथिनो मोनदों। बे समावनो जनाय अर खोमोरग्रा हानजा आरो जनाय पुलिसा बबेबा नङाबा सुबुंनि थाग्रा खुलिखौ अरनिफ्राय रैखा खालामनो जाफुंसार जायो। अदेबानि अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।